बे समाव स्टुडिअ'आव दं आं जोंग्रें नार्जारी। मन्त्रि एमएलए रावनिबो नोजोराव गोग्लैबोयो गाहाय लामानि थांलाय फैलाय दैसासानि बायनानै थानाय गंसे दालां। गोबां सुबुं फालांगियारि बेरामजों भुगिनांनाय बेरामिफोर, फरायसालिमायाव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनि हान्थिनायाव बोसोर बोसोर बे दालांआ बायनानै थानायनि जाहोनाव गोबां जेंना नुजाथिबोदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता निकासि थांलाय फैलाय गाहाय लामा मरा फाग्लादिया दैमानि सायाव थानाय दालांआ थांनाय 4 बोसोरनि सिगांनो गब्रनानै बायना थानायनि जाहोनाव बे लामा आरो दालां साजों हान्थिग्रा सुबुंफोरा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोनबोदों। बै समाव खुंथाय गोहोआव थानाय पिपिएफ सोरखारनि समावबो बे दालांआ बायदोंमोनब्लाबो बिथांमोनाबो लुफुंनानै होनो राहा लायाखिसै एबा लुफुंनानै होआखिसै। आरो दानि बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बे बायनानै थानाय दालांखौ नायदिंखांबायब्लाबो दिनैसिम जेबो खौरां गैया एबा राहा लानायखौ नुनो मोनाखै होननानै ओनसोलनि सुबुंफोरा बुंसोलायनायखौ नुनो मोनदों। मख'जाथावदि बे दैमा सानि दालां आरो लामाजों हान्थिग्रा हान्थियारि सुबुंफोर, फरायसुला फरायसुलि, फालांगियारि बिथांमोना मेसें बोथोर थांहांनायलाय फैगोन बोसोरनि दैज्लां बोथोरनि समाव बोरै बे लामाजों हान्थिगोन बेखौ सिगांग्रो साननानै राहा मोनै जादों। लोगोसे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दानि बिटिआर सोरखारखौ बे बायनानै थानाय दालांखौ लुफुंनानै होनानै हान्थिनायनि राहाखौ थाबैनो खालामना होनो खावलायदों। मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। দিৰিং নদী এই দলংখন 4 বছৰমান আগতে ভাঙিছে। ইয়াতে অহা যোৱা কৰোঁতে বহুত মানুহ তলত পৰিও গৈছে আৰু বাৰিষা কালত আমি কলেজলৈ যাবলৈ বহুতো অসুবিধা পাওঁ। বাৰিষা কালত দলঙৰ ওপৰেদি পানী যায়। আমি পৰীক্ষা থাকিলে বেলেগ জেগাইদি ঘূৰি যাব লাগে। দূৰেদি ঘূৰি যাব লাগে। দূৰেদি ঘূৰি যাব লাগে। কি আহ্বান জনাব চৰকাৰক? চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যে এই দলংখন সোনকালে যে নিৰ্মাণ কৰি দিয়ে। এইটো ভাঙিছিল 4 বছৰ আগৰে পৰা, এতিয়া 4 বছৰ হৈ গ'ল। দলংখন ভাঙি যোৱা চৰকাৰে কোনো ইয়াতে গুৰুত্বপূৰ্ণ ব্যৱস্থা লোৱা নাই। ব্ৰিটিছ চিফ মিনিষ্টাৰ প্ৰমোদ বড়োজী আহিছিল, অহাৰ পিছত তেখেতে কোনো ব্যৱস্থা লোৱা নাই আজিলৈকে। এইটো ইয়াৰ পৰা নিকাচি হৈ যোৱা ৰাস্তা, আমোলপুৰৰ নিকাচি হৈ ৰাস্তা বহুত বেয়া হৈ যোৱাৰ ফলত বানপানীৰ অসুবিধাৰ কাৰণে বহুত শিক্ষাৰ্থীসকলে বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন হ'ব লগা হৈছিল। তথাপিও চৰকাৰে গুৰুত্বপূৰ্ণ ব্যৱস্থা নলোৱাৰ কাৰণে বহুত ৰাজ্যবাসী বহুত দুখিত। সেইকাৰণে এইটোখন ৰাস্তাৰ বাবে চৰকাৰে গুৰুত্বপূৰ্ণ ব্যৱস্থা লোৱাৰ বাবে আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।